मोनसे समाव गंसे गामियाव सासे मानसिया गावनि बिसिजों रायजो जादोंमोन। बिसोरहा गंसे सनानि आस्थाम दंमोन। आस्थामाव गसाइनि गोहो दंमोन, नाथाय बिसोरो बे गोहोनि खोथाखौ एसेबो मिथियामोन। बेखायनो खम बेसेनावनो सानसे फानो। आस्थामखौ फाननायनि उननिफ्रायनो बिसोरो लासैयै हावरिया जाबोनो हमो। मोनसे समाव बोथिसेनि मोनजायैनि रसा नांनांगौ जायो। बिसोरहा मासे सैमा आरो मासे मावजि दंमोन। गिरिफोरनि गाज्रि हालोदनि थाखाय बिसोरबो उखैना थानो गोनां जादोंमोन। बेखायनो सैमा आरो मावजि मानैबो रायलायबाय। बिसोरो थि खालामबाय दि मालिकनि मोजां दिन लाबोफिनगोन। नै मावजि, जोंनो मालिकनि आस्थामखौ लाबोना होफैनो नांगोन। आस्थामखौ रावबो मोनैबादि सन्दुकाव ताला मारिना दोनदों। नों मासे इंगिनिखौ हाथाइजों अरफ्लेना सन्दुकखौ गब्लं बानायनो हो। गब्लंजों साबिखौ दिहुन। औ, जागोन दे। आं नों बुंनाय बादिनो खालामगोन। नै इंगिनि, नों सन्दुक गंसे अफ्लंनो नांगौ। जागोन दे, आं सन्दुकखौ अरना गब्लं खालामनानै होनो हागोन। दे बिदिब्ला बै सन्दुक गोनां न'आव थांनोसै। नै सैमा आदा, आं दैयाव सानस्रिनो हाया। आं मोजाङै सानस्रिनो हायो। आंनि बिखुङाव गाखो। खुनु रोखोम बोरि मोनबाय। नों बेयावनो था। जों इंगिनिजों आंजों आस्थामखौ लाना फैनि। हनै सन्दुका। नैबाय आस्थामखौ। गोजोनबाय आं दिनै। ओइ बुरै मावजिया, जोबोर मोजां। जों बिखौ जेब्लाबो उदै बुंजासे जाहोगोन आरो गावनि फिसा बायदि लाखिगोन। नों आस्थाम लाबोनायाव एसेबो सहाय खालामाखैना? फै फै, सैमा दिनै फैगोन नुगोन। खारबाय दुष्ट सैमा। ओइ मावजि सालि, नों सैथानि गावनाव साजों वाल साजों बारबोना थाब सफैबाय आरो आं लामाजों फैनायाव एसे उन जाबाय। बे बाथ्राखौ मालिकनो खिन्थानो हायामोन नामा नों? नोंखौ आं ओरैनो हगारखाया।
फिसौफोर, बै साननिफ्रायनो सैमा आरो मावजिनि गेजेराव मासेया गुबुन मासेनि सुथुर जानायसै। आंनि सल' बुंनायाबो दिनै जोब्बाय। फिसौफोर माब्लाबाबो होनो गोनां बाहागोखौ होनो। दा बावगार दे, नङाबा लोगोजोंनो सुथुर जानांगोन।